Bona Mau potong boleh. boni kisah regular kerja di abos ayo an. Potong tambah. Sarang bersama. Nungke kalau kelihatan. Next juga. Oro bisotin ni nawa payai, ang balik ke kamka, ang wan suwi maya, je se gorib poribar ang sia, jempol nogrog nugui, ang balik ke kamka, ois ang leri payka, কিন্তু খুব ব্যস্ত নগ সাইমানো आं तो सारा तिबा गुरि दङ सारा भारत गुरि दङ आबाद मगे आं समय माइ फाइमालिया अबयस्य चिनि पार्टी तरफ থেকে जों पहिला दिन जों रखरो चिनि कथे टीम फाइ थांगा चिनि एमएलए फाइ थांगा तिनि आं सफाइकारो नुखा दे बनि परिवार बिपिएल फैमिली बनि बुफानि बुकुनो जागा जमी करै परनो जों हेल्प फाइनाय साहाय्य फाइनाय बनि बुफानो जाते ससियेल पेन्सन बिसदिन बुफानो ना बागै जों चेष्टा खाइनाय तै बिसदिननि बिबुजुग नि साजुग माहा दङ बहु गरिब बताबो क्लास 6 फराय दङ बनो भाइनो बिसदिननि बिबुजुगनो आं चेष्टा खाइनाय एकलबे स्कुल कुमारगाड दङ आरो फ्री एजुकेशन क्लास 3 हयते क्लास 12 जरा आबो जतन फ्री आरो बत्ति खाइना बागै आं चेष्टा खाइनाय तैबो आं तिनि वेलफेयर डिपार्टमेंट हयते ब नक दंमानो बिसदिन बुफान नक न जों तांग्रिनाय आबो आं चेष्टा खाइनाय तै अबनो जों मा साबो जे एत डिप्राइभ बरकनि फेमिली ब साख्रक सासा हें खानाखा ब बासन मासन बसा कामाय खाइनाय साख्रि मामनि कताल आबो बेलायखो दुर्भाग्य आबो ngै थांखा आबोनो जों बनि परिबारनि बागै जों दाबो जेंमाङै थांखा जों बोसोरदोरै साहाय्य खाइमानो आबो जों मानायनाय शुधु जों मन्त्रिया सरकारिया ताखौ बुखु चिनि जाति बंश बरनो बां कइनाय जे बिसदिन परिबार न किसा नायना आंथु तमाके जों जत साइमानो बरनो परिबार बेरायगि दुर्बल बेलाय गरिब आरो बागै आं जत्तनो कइनाय चिनि ताखौ बुखु चिनि बायाचारि चिनि ग्रामबासी जत्तनो जाते बिसदिन परिबार न हेल्प खाइना बागै बरनो चुबाना बागै आं जतनो कइयो हामबाय।